मानिजाथाव आरो सिबिजाथाव बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजा नोंथांमोना जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन, जेब्लाबो गोसोखांनांगोन। थांनाय 5 बोसोराव UPPL दोलोनि सरखार सालायनाय समाव गोजोन, खौसेथि आरो जौगानाया सोलिबाय थादोंमोन, गोजोना सोलिबाय थादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय BPF सरखार फैनाय लोगो लोगोनो BTCआव गोजोननि थासारिया गैया जानो हमदों रायजो राजा नोंथांमोन। बुथारलायनाय, बायदि बायदि रोखोमनि नाना रोखोमनि माने मा होनो बेखौ, नाना रोखोमनि बिगिनि जानो हमदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो माब्लाबाबो नोंथांमोना बावनो मोननाय नङा। थांनाय 5 बोसोराव UPPL दोलोनि सरखार सालायनाय जेसेबां माने गोजोन सान्थियै सरखार सालायदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। जोंनो गोजोनखौ नांगौब्ला, जोंनो सान्थिखौ नांगौब्ला, जोंनो जौगानायखौ नांगौब्ला, जोंनो अनलायनायखौ नांगौब्ला, जोङो फिन खनसे 2026नि MLA बिसायख'थियाव देरहाफिन होनानै आरो फैगौ 2030 मायथाइयाव BTCखौ फिन खनसे आरो दखल खालामफिननांगोन UPPL दोलोनि जानानै रायजो राजा नोंथांमोन। अब्ला जोंनाव जेब्लायबो अरायबो माने गोजोन, सान्थि आरो खौसेथि जौगानाया जुग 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 जुगामियै गोजोरै जायगा मोनगोन जोंनि बड'लेण्डआव बर' रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा। साफा सानै राजखान्थियाव लिडारा ओरै जाखायो, बेफोरखौ जिंगासिनो नाङा रायजो राजा नोंथांमोन। थ' बारा गोलाव बुंनो सानाखै दिनै बे मोनाबिलि समाव, मानोना UPPLनि नैबेफोरबायदि जि रेलि, बे रेलियानो फोरमायो UPPLआ दिनैसिम माने गोदोनानै थाङाखै आरो लोरबां जानानै थाङाखै रायजो राजा नोंथांमोन। बारासो सक्तिसालि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। मानोना जाय दोलोआ गुबुनजों नेवसिजायो, गुबुनजों मुगैजायो, बै दोलोआ राफोदनिफ्राय राफोदसिन जायो रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो सोरनिबा मुगैनाय, सोरनिबा नासयनाय, सोरनिबा बुंनायखौ माब्लाबाबो खोमा सुनो नाङा दै रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों, थेंक इउ।